पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै नेचार पाब्लिकेशनाव जानानै फैदों। दा बे खौरांफोरा मा नोंथांमोनहा नायनानै थांबानो जाबाय, जोबजासिम मिथिनो मोननाय जागोन। दा गिबियाव आंनि रेगुलार भिउवार्स बिथांमोननिसिम मोनसे निमाहा बिनाय थाबाय जे मैयानिफ्राय गोबांथार जेंनानि थाखाय मोनसेबो भिडिअ हगारनाय जायाखै, भिडिअ हगारनायबो जायाखै। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा जथायै बाहाय नुनो मोननाय जागोन। माबेखौबा नोंथाङा मिथिखाबायबो जानो हागौ। दा बेनि थाखाय नोंथांखौ गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय। फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन, बावैसो सिगाङाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि आसामनि माखासे थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे खौरां लाबोना होफैदों जे आसामाव जेसेबां दङ प्राइभेट स्कुलफोर, हथात नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 12हालागै जायफोरा प्राइभेट स्कुल, दा बे प्राइभेट स्कुलाव फरायनाय फरायसाफोर एबा फोरोंनाय गारजेन बिथांमोनहा एप्रिल दाननि थाखाय मासुलखौ होनो गोनां मासुलखौ 50% खम खालामनानै होनांगोन होनदों। हथात 50%ल' होनांगोन होनदों। दा बेनि थाखायनो साफ्रोमखौबो जायफोर बिथांमोनहा प्राइभेट स्कुलाव फोरोङो बिथांमोननिसिम मिथिहोहरनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे बिथाङा बुंबावदों लास्टआव मोनसे रिलिज बिथांमोनहा मोनसे अर्डार रिलिज खालामनायाव बाहाय लास्टआव दंबावो मोनसेया जाहैबाय बे 50% खम खालामनायजों लोगोसे बिथांमोनहा जुदि सिगाङाव होखादोंमोनब्ला बेनि एप्रिल दाननिखौ बिथांमोनहा उन मासनियाव दाजाबनानै होदेरनो हानाय जागोन होनदों। हथात खावसेखौ दोननानै खावसेखौ उन नेक्स्ट मान्थनि फिसआव लाफानाय जागोन आरोखि, होफानांगोन। दा अब्ला सिन्था गैया, एडभान्स लाखानायब्लाबो। दा बिनि उनावहाय जायफोर स्कुलावहाय कर्मचारिफोर, फोरोंगिरि नङै गुबुन गुबुन बिफानाव मावनाय, बे प्राइभेट स्कुलाव फोरोंनाय फोरोंगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन बिथिङाव मावनाय 4 ग्रेड 3 ग्रेडआव मावनाय बिथांमोनहाबो सिन्था खालामनो नाङा होनदों। मानो होनबा बिथांमोननि बेथनखौ स्कुल कमिटिया बा मेनेजिं कमिटिया दाननो मोननाय नङा होनदों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों, देयर कैन नट बी एनी कार्टेनमेन्ट इन सेलारि अफ टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफ, बेहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों। दा बेनि थाखाय आरोबाव बुंबावदों, डिउरिं द प्रेजेन्ट पेन्डामिक देयर कैन नट बी एनी इनक्रिज इन द स्कुल फिस, बाहाय मासुलखौबो बारायनानै लानो मोननाय नङा होनदों। जानो हागौ ओरैबायदि, जुदि बे मासाव खावसे लानो मोनगोनबा बा फिसखौ बारायना होनोसै, अब्ला खावसेया सिगांनिजों समानो जाफैगोन। दा बेफोरबायदि गोबां माखासे जेंनानि सायाव नायनानै बेखौ बानायनाय जादों जानो हागौ बिथांमोनहा। दा बेखिनिमोन। बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों आसामाव थावनि बिबाङा बारायदों। हथात जोंनाव थावनि बेसेना बारायनानै दङ होनदों। बेखौ मैयानो आपडेट खालामदोंमोन। अदेबानि नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जाबावदों। दा जोंनियाव प्रेजेन्ट पेट्रलनि दामा 77.61 रांमोन। दा बेनिफ्राय बांनानै दा निउआ जाहैबाय 77.46 रां जाफैबाय। बिनिफ्राय ओमफ्राय डिजेलनि बेलायाव 65.97 रांमोन, बेनिफ्राय लिटाराव, मोनफ्रोम लिटाराव बुंगासिनो। दा बियो दा 70.50 जाफैबाय दं। हथात पेट्रलनि थाखाय 5.85 बांनाय जादों। बेनिफ्राय डिजेलनि थाखाय 5.43 रां बांनाय जादों आरो। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोनगोन आसाम पुलिसनिफ्राय, बेखौ आसाम पुलिस फेसबुक पेजनिफ्राय लानाय जादों, मोनसे जोबोद गोनांथार खौरां लाबोना होफैदों बेहाय। दा जोंनियाव कर'ना भाइरासनि थासारिया एसे नर्माल बादि जाबोगासिनो दङ। दा जोंनाव एसे थासारिया गुबुन गुबुन रायजोफोरनि रुजुनायाव साबसिन जिहेतु। दा बेयावहाय नोंथांमोनहा साननैसो सिगांनिफ्राय एसे जोङो खुला बादि मोनगासिनो दङ। लकडाउना जोबाखै, अब्लाबो जोंनि नोगोरारिफोरनि सोलिनाया एसे खुला बादि जागासिनो दङ। दा बेयाव जोङो माखासे गोनांथार खामानिनि थाखाय थाङो फैयो, नंगौ थिग। नाथाय बेखिनि समावहाय गोबाङानो लकडाउननि रुल्स एबा कर'ना भाइरासनि जानाखि बिथोन, सरकारनि बिथोन, बेखौ मानियाखै बादि मोनदों। बिनि थाखायनो बिथांमोना बेखौ रिलिज खालामना होफिनदों जे साफ्रोमबो पाब्लिक प्लेसाव थांनाय सुबुंफोरा मोखाङाव मास्क गानथारनांगोन, फेस मास्क। बिनिफ्राय ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनेज खालामथारनांगोन होनदों। आरो नङाब्ला बिथांमोनहा गोख्रोङै साजा होनाय जागोन होनदों। लेगेल एक्सन विल बी इनिशिएटेड एगेन्स्ट एनि वान फाउन्ड भायलेशन गभर्नमेन्ट डाइरेक्टिभ्स होनदों। बेहाय नोंथांमोनहा लास्टआव बेनि थाखायनो साफ्रोमखौबो खावलायनाय जाहैबाय जाहाथे जोङो जेंनायाव गोग्लैया आरो बिथोन होनांलायगौनि बा पानिशमेन्ट बा एक्सन लानांगौनि गोनांथियानो गैया। गाव साफ्रोमबो जोङो रुलखौ मानियोबानो जोंनि सेफटि जायो। बिनि थाखायनो दा बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन मोनसेया जाहैबाय क'क्राझार जिल्लानि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लाया बाहाय मोनसे डिपुटि कमिशनारनिफ्राय अर्डार रिलिज खालामना होदों जे दासान्दि जोंनि आसामाव मौसुमि बारनि गोहोमनि थाखाय गोबां बारहुंखा बारगासिनो दङ। दा बेयावहाय गोबाङानो खहा जालांगासिनो दङ। दा बे खहा जानायनि थाखाय माखासे हार्डवेयर
दखानफोर हथात थिं सिमेन्ट बाला बायदिसिना लहा लस्कर बेफोरबायदि गुबुन गुबुन न'नि इन्सट्रुमेन्टफोर लाग्रा दखानफोरखौ खुला थागोन होनदों 22 आरो 23 एप्रिलनि थाखाय। दा बे 22 आरो 23 एप्रिलनि थाखायमोन, दिनै 22 थांखाबाय, गाबोन 23 दंबावो। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोना होफैनाय जादों। दहायनो बुंखादों आङो मैयानि माखासेखौबो आपडेट होफानाय जादों। दा कर'ना भाइरासनि आपडेटनि बेलायाव आसामनि सोमोन्दै नोंथांमोननो दाख्लैनो खिन्थाखादों। दा बेखिनियानो दंथ'यो। नाथाय जोंनि बुहुमनि बेलायावहाय नायोब्ला 25,67,602 सा जाबाय। बेनिफ्राय थैनायाबो 1,79,909 सा जानानै दङ। दा बेनिफ्राय भारतनि बेलायाव 15,474 सा केस जानानै दं एक्टिभ। बेनिफ्राय थैनाया 640 सा दङ। दा बेखिनि नोंथांमोननि सिगाङाव बेखिनि खौरां लाबोनानै होफैदोंमोन। जोबनायाव नोंथांमोनखौ माखासे खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लानाय जादों। कमेन्ट सेक्सननि थाखाय नोंथांमोननि मोननैसो बाथ्रा, जायफोर कमेन्टर बिथांमोनहा आंनि गुबुन गुबुन टेक्न' भिडिअ, बेनिफ्राय गुबुन गुबुन माखासे बिथिंनि इडुकेसननि बायदिसिना फोरोंनायाव फ्रायानो बायदिसिना कमेन्ट्सफोर बारा कमेन्ट्स मोननायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादों जे जायफोरा निउ लार्नार बिथांमोननि थाखाय गोदान आपल'ड खालामनाय जायो। जायफ्रा नोंथांमोना मिथिखायो बेफोरखौ नायाब्लाबो जायो आरो। दा बेहाय बुंनांगौआ जाहैदों माखासे खोथायाव माखासे भिडिअफोराव बुंहरो जे दासो नोंथाङा रोंदों बा दासो मानांबावगौ, बेफोरबायदि गुबुन गुबुन नेगेटिभ कमेन्ट ओंखारो। नाथाय बैफोर बिथांमोनहा नायाब्लानो जायो। जायफोर रोङो नोंथांमोना नायाब्लानो जायो। जायफोर गुबुना रोङा बिथांमोननि थाखायसो बानायनानै हरनाय जायो। हथात मिथिथ'वाखै बिथांमोननि थाखाय बानायनाय जायो। स्पेसियेलि इलेक्ट्रिक बिल पेमेन्ट, इलेक्ट्रिक बिल चेक खालामनाय, बेनि थाखाय भिडिअ बानायनायनि बेलायाव बेयाव फ्रायानो कमेन्ट हरबाय थादों। दा बेनि थाखाय नोंथांमोनखौ बुंदों इलेक्ट्रिक बिल पेमेन्ट खालामनाया मान्थलि सोलियो आरो बे मान्थलि सोलिनायाव नोंथांमोनहा न'आव थानानैनो बोरै खालामनो हायो बेखौसो आं बुंदों। आं रोंनाया आं सिगांनिफ्राय मान्थलि पेमेन्ट खालामबाय थाखायो आंनि स्पेसिफिकलि। ओमफ्राय आङो जायफ्रा रोङा बिथांमोनहा सोंहरनायावसो आङो बेखौ बानायनानै होनाय जादों। जाहाथे नोंथाङा रोंखायो, नोंथाङा नायब्लानो जायो। दा बे आरो ओंखायनो नोंथांमोनहा बेफोरबायदि बांद्राय नेगेटिभ लानो नाङा। आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे एग्जाम्पल होगोन। बेफोरबायदि जायफोर नोंथांमोना बुंहरदों बिथांमोना खोनासंबानो जाबाय जे नोंथाङा जुदि मेट्रिक पास जायोबानो साफ्रोमबो मेट्रिक पास जाया। गोदान लवार प्राइमारि क्लास 1आव क्लास नार्सारियाव एडमिसन लाबोबाय थानो गोनां जायो। अब्ला नोंथाङा बैफोरखौ बुंगोन नामा दे नों दासिमबो नार्सारिखौनो रोङा होननानै बै गथ' उन्दैसाफोरखौ बुंगोन नामा बे क्लास 10 गाहा मेट्रिक पास जानायखाय? दा बेबायदि खोथाया जोङो रोंबाय, नाथाय रोंनानै उन जोलैफोरा माखासे गोदानै सोलोंनो गोनां दङ। दा बिथांमोननि थाखाय जों इउटिउबारफोरा बा गुबुन इन्सट्राक्टरफोरा बा टिचारफोरा फोरोङो आरो थिग बेबायदिनो फोरोंनाय जायो। बेनि थाखायनो नोंथांमोना एसे धैर्य हमनांगोन। नोंथांनि थाखाय नंला भिडिअआ, नोंथाङा नायाब्लानो जाबाय आरो। दा बेखिनि बेबायदि जाहाथे दिनैनिफ्राय बुंहरा नोंथांमोननिसिम, नोंथांमोना बुजिनांगोन। बार माने सासेयाल' बुंहरब्ला जेबो नङामोन, गोबाङानो बेबायदि बुंहरो दासो रोंदों बायदिसिना आरो आनससियेल वार्डफोर बाहायहरनायफ्रा जोंनि थाखाय गाज्रि आरो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जेखि जाया नोंथांमोननिसिम नायनायनि थाखाय साबायखर बावनाय जाबाय। चेनेलाव गोदान भिडिअ साबसक्राइब खालामबानो जाबाय। नटिफिकेसन बेल एसेनोसै, गोजोन्थों।